Safa-safanya. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय जोङो दायो देवराव फुजा हैनो थांगासिनो होननानै लोगोफोर फेमिलि जमानो नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादोलाय जोबजासे ओमफ्राय जोङो देवराव फुजा हैखांनानै गामियाव हाबबोगोन आरोना गामियावनो ओंखाम जाबोगोन आरोना लोगोफोर लोगोफोर आंजों नायलांबाय थादो जोबोदैलाय माबायालाय बबेयाव थांखो बाबाया माबा लायनो थांखो इखि लामा नायनो थांथारोनो एनद्राय थाबायनाया होथारदोंहाय दिनै बारा रावबो गैया खोमालै एबाराव बारा रावबो गैया खोमा होनदो बेलासियाव जायो माया माथो माबाफोरावनो बोखारखायाखै खोमा ना लोखि फुजानिफ्राय औ दुर्गा फुजानिफ्राय माथो बेनो बे जोबसो मा होनोमोनलाय बे मा जायगा होनोमोनलाय देवर ना मा होनोमोनलाय देवर ना मा होनोमोनलाय बांद्राय मानसि जायाखै जों एसे फुङावनो फैदों दिनैजाय ओइथि मन्दिरा खुलुमखांबाय आं खुलुमनायखौ लाबाय थायासै बारा भिडिअ गारि फानदोंलै फुथुला फानदों फुथुला नै ओरैबो ओंखाम संग्रानो ओंखाम संग्रा फैबाय अफा अबाय जायोथो जि नायबायहाय मामिया फटा थुलायनाय अ मालाय गोनो नागिरगासिनो आरो सासेयाव नै ओइ मामि माखौबा नाहरदों बियो आं फिसाया मा नुदों मा नुदों हो वाव ओइ मामिया र' आं लाग्रोगोन मामिखौ फै जानो लुगैखासिगोन बेथ' बिराद मोनजागारबायहाय सानैजों मालाय आयु नै आब'आ नै गेलेनो फैदों मामिनि लोगो गोदानलै नै मेलायाव सोरबिलाय आब' खारलांबाय ना जा मोनजायाखै दाबो जा सावमिना सफैयाखै ओइखौ नाहरगासिनो माया खारदिंनायखौ ओइ नै मामि नै आयु देरद्रायथारो जादोंना जायाखै देरद्रायथारगोन खोमा ओइ नै आब'आ थांबाय गेलेनो नाहरगासिनो फैबावबाय नै नोंबो नांगौ नै जोंना बिबायसो थांफिनबाय नै औ नै मा लाबाय आबैमोना आंना मोनाखै सावमिन जागोन आङो दे बर्ता जादो सोर बामजानो मोनगोनलै बेलाय हा सोर जाना हो बबनो जि जाखादो सावमिना मोजां मोनो मोजांबाथ' आं सारि थाखा लाबावनाय मोननै माबायदि लानांगौ ना एखेबारे गोदोलायखाबाय जानाया नोंसिना पटेला बबावसो
ต้องมาสั่งลูกให้บอกว่าใจจะไม่เหมือนปงไหนกันนี่แหละนั่นแหละฉันจะมันได้จะไปเสด็จคือดัชมันไหนกันมาsafa nih. Oh deh. Katan deh mah. Katan deh mami. Katan sih mah last way ya. Katan. जाखांबाय जि नायबाय आं फिसा माखौबा ओइ नै फिसा सानैया दाबो जाखाङा दासो जाखांबाय बिसोर सानैयाव नै मामि Kenapa Bima nyobi? Kenapa Ima? Kires, enggak enggak. Bima ke back lan ini kenapa? Nah, lah. नोंहा मालाय स्कुटि आयनासो नायबाय थायो लाबोखै खोमा दिनै आयना फिसाखौ फोथाय नांलाजोब्बाय मानानै माथाबारिनि सोर मोनलायो नंगौ एकदम पैसा मा खालामनो गांसे लांनो थां फैसा ना थांला ना खिथा हरजाबाय ना खननानै दोन औ बाजै बिहामजो गोसोआव दंबावो दाबो खोनाबाय ना लांले फैसा ना थां ना गांसे ना लांग्रा मा ayo datang mobile kenapa mobile naik dia oh ada betul ada lah ada bangkang siapa sih anak sama apa cuma sama lang ini dia nusu apa belak dia kan gede oh datang pokoknya cuma bangkang yang ini nang lela tang pisah nang ale ayo coba deh moजां जादों नानि बेफोरखौ रिंथास लायसो लाबदोंमोन गाबजों फानना खालां दियो गाफुनो मोजां जागोन ना दा गांसे ओंखारबाय माबा ओइ देंखो होननायाव ओमफ्राय आरो नै दा आं हारसिंनो आंनिनो स्क्रिप्ट आंनो ओइ माबा सुटि गल्प माबा मा होनो इखो बानायबाय थादों आं दा आंनो मालिक आंनो स्क्रिप्ट रलबो खालामबावदों आं आरो film बानायो kan थांबाय माबाया शुटिंआ ओमफ्राय बदय सानथामसो नांबावगोन खोमा बेसे फानदों इखो नैखो 100आव 100 गांनैयो गांथाम ए मोजांमोन लां 100 मामि लाथ' माया नांखागौबो जों जानो नांगौ जोंहानो नांगौ coba apa saya aro coba फैसाया नै सोरनिया नुला नुवा मेगन नुवा आंनि बिहामजो नुला नुलाबो खोनाबाबो मिथिखादो दख बिहामजो खालि थाङाखैमोन नै दा माबायाव दस दा दायो फैफिनगोन आरो ओंखाम जाखांना बेसेबां लायो होमबा बन थामलाबाय आमथाम 100 100 फैनांगोन ओइ 200 दे बाबा दे बावगाराखै आयो नङा नङा सानखानाय दङ बियाबा सानखाना हरो इया सां होनना माने मिथिखाबाय आरो दा इया नोंसा होनाय 200 ओमफ्राय खिनाय 100 हा 50 जागोन दे थादो दे बाजै दे बाबा दे औ दे नोंनियालाय मा ओमफ्राय भलन्टियार मानसिखौ सहैखायो नामा दे abisnya melebih nak दा माबोरै मोनबाय रो बोरिया जानाय जोंनिसो जाना Egro. 11 oh mana sana undi mana nende Monali
मनालि आजानिया आं इसोरनि नाम दोनदो थारमाने राधे राधिका मोननै थारमाने खायसे मानसि जुदि इसोरनि नाम थायोब्ला न'खराव दे 이 컨디션아 다 못함디 같이 실마리디 나라य नभेम्बर थांसै जोंहा थांसै बाय बाय माथो खायदा दहायनो फैनानै बाय बाय गारिनिखौबो खारनो फैदोंना थांलाय फैलाय जाबाय थादों थांसै गारियानो रायलायनो हानाय नङा जिङाव दोनजोबा मामि बिब' बिनानाव आंखौ माबा फैसाखौ नियाव आग्लायनायाव फैसायानो आङो माबा बायनायखौ एक्सट्रा केन्द्रानिफ्रायसो लादों आंना फैसा गैयामोन नालाय ना जानायावबो मा चावमिना बेसेबां लानाय फैदो आयै है थाबाय मोना नालाय हनै खोथाया नांलाजोब्बाय नालाय मा लामायानो मोजां नंथारा संख्लानो बायनायानो जाबाय र' मोनखानोसै मा मोनसै गाइखेर लाबोखौ लाबोदो एसे दौनांगौ मा गुन्दैबो लाफादों नोंहालाय गामसाखौ हानखाला गामियाव फैबाय गामियाव ओंखाम जानानै थांनोसै ओइ नै बिस्रा थांबाय गामियाव ओंखाम जालांनानै न'आव थांनोसै दा जों दायो मोनफैबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय आङो बिसिनाव फैनाय भिडिअखौ आलदा बानायसै आरोना नङाबा भिडिअ गोलाव जागोन नालाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबानो जाबाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर